Rani, nunggu gole ni sini ayong baba lekas sampai nung makam sendiri. Nang tangga kan? Beda ni sini aybe baba benih, biar draka deng, biar draka deng benih. Nang ya, tapi nang sana ayong mana? Tapi itu nang sana baba dong. Biar draka deng Rani, tapi sana Rani. बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोनां आपडेट भिडिअ लाना फैदों जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर माने ओरैबायदि दुखुनांथावना बाथ्रा माने बैसो जायाखै बिथांमोना माने 18 बोसोर बैसोबो जायाखै बिथांमोना सेंग्रा जोबो सिख्लाबो माने गथ' लाइमोन गथ'आ बिथांमोनाहाय थ' गावसोर सानैजों मोजां मोनलायनानैहाय न'खरनि सुबुं मानसिखौहाय दोनखोब बिमा बिफाफोरखौहाय दोनखोमानानै बिथांमोनाहाय खारसन हैदोंमोन बा खारनायनि बेफोरबायदि जाथायखौहाय खालामदोंमोन थ' सिगाङावनो खनसे बिथांमोना खारसनखांबाय बे हिनजावसायाहाय हौवासालानि न'खरावहाय थ' बिथांखौ गोदो खनसे दोनहैफिनबायमोन थ' बिनिनो उनाव आरो फिन खेब नै दिनैनि दिनावहाय बिथाङा फिन खेब खारसनफैबावदों गावनि मोजां मोनलायनायखौ गारलायनो हायैनि थाखायनो आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं बेखौ बुंनो थाङा आथिखालनि जुगाव जोंनि लाइमोन गथ'फोरा बयबो सेंग्रा सिख्लाफोरा मोजां मोनलायनायखाय थाखायो बेफोरबायदिया नोंबो मोजां मोनलायगोन आंबो मोजां मोनलायगोन बयबो मोजां मोननाय बेफोरबायदि थाखायो नाथाय मोनसेल' गोरोन्थिखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा ओरैबायदि मावो माने मोजां मोनलायनायनि सिगाङावनो जर जुलि जानायनि सिगाङावनो गावनि केरियारखौ दाना लानाया जोंनि मोनसे कर्तब्य आरोना लोगोफोर बेखौ आं सानो नाथाय बिथांमोना माने गावनि केरियारखौ दानायनि अनगायै बिथांमोना गावनि जिउखौहाय माने खैफोदावसो बोसोमलांनायखौ नुहुरबाय थायो आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो आं माबायदि बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौ बानायदों नोंथांमोना जेन एसेब्लाबो बुजि मोनदों जानो हागौ आरोना लोगोफोर थ' भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना Rani, nunggu gole ni sini ayong baba lekas sampai nung makam sendiri. Nang tangga kan? Beda ni sini aybe baba benih, biar draka deng, biar draka deng benih. Nang sana ya, tapi nang sana ayong mana? Tapi itu nang sana baba dong. Biar draka deng Rani, tapi sana Rani. Angla. Bare, Rani nang kebis tangga bungun deh. Tang kebis nang tangga bungun nak kena ya. Gila nema gila nempa gila. Nanti Ayo deh. Nempa kaina pun kaina. Berapa deh? Saya tu kes bos kena ya. Itu apa pun gila tu, itu gila tu ada. Gila. Masih saya tu tak ada yang gitu, baik gila tu. Akhir kop. Hai खुलुमबाय लोगोफोर दिनै जोनोम खेबसे मोदै गदों ओमफ्राय माने जाथाया गिदिर फिसा नङा गिदिरानो ओमफ्राय जेनेबा नैबे मादैनि फिसाजो फैदों ओमफ्राय ओरैजाय आदै दङ मा दङ ओमफ्राय एसे आदै दङ ओमफ्राय नैबे रानिया दाख्लैनो फैदों ओमफ्राय दाख्लै जों खेबसे हरबाय रानिखौ ओमफ्राय दा जबरदस्ति खोथा गैया मादैया पुलिसखौ जबरदस्ता नोंनो मादैनो गथायदों फिसाजो नोंनो मादैनो गारियाव बे मादैया बैसोनि खोथा गैया मादै मोना फिसाजोखौ दलद गारियाव सोनांगौ दे लांफै दे थांलाय रानिखौ बोज्रां बोसो नङा दै आधा खोथाखौनो लांफै खिन्थु बोज्रा खालामनो मोननाय नङा दै दा फंबाय जायो ओमफ्राय आंनि बेवहाय जागोन दाख्लै बिसिनि आधाखौ नायखाजोब्बाय आं दा जोंबो गथाय नङा गथायदों खिन्थु बोज्रा खालामनो मोना दै थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथांमोननि जाथाया माबायदि जाखो आरो मोननै गामियाहाय बिथांमोनखौ मा राहा लाखो आरोना लोगोफोर थ' बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावगोन होननानै आं सानासै थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे चेनेलावहाय गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जाहाथे बयबो सुबुङाहाय नायनानै नैबे मोनसे भिडिअखौ एसेब्लाबो गावनि डाउटखौ बुजि मोनो बा गावनि केरियारखौ चेन्ज खालामनानै लायो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय